गेमस्रि आरो जेम्स नोंसोर मानो ससियेल मिडियायाव दावराव दावसि खालामबाय थायो? नोंसोर बर' हारिनि गेजेराव मानो जाखांनाय जाथायखौ लानानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय थायो? मा जाहोननि थाखाय? नोंस्रा गन्थं गैया नामा? लाजिनो रोङा नामा? ससियेल मिडियाया मा बुस्थु? नोंथांमोना एसेबो साननो रोङा नामा? ससियेल मिडियायाव नोंथांमोनखौ नुनाय लोगो लोगो नोंसोरनि जानला मोनला बाथ्रा रायलायलाबायनायखौ खोनानो मोननाय लोगो लोगो, नुनो मोननाय लोगो लोगो बेसांदि लासिं सिं जायो नायग्राफोरा, रायजो राजाफोरा। नोंसोर बेखौ एसेबो मिथिया नामा? गियान गैया नामा? मा नोंसोरो बर' सावथुन मुलुगाव साफा साफा फावखुंग्रि जानानैबो नोंस्रा एसेबो लाजिनाय गैया नामा? बिराद गिदिर मोनना लाबाय नामा नोंसोर गावसोरजों गावसोर? ससियेल मिडियायाव जाखांनाय जाथायखौ लासिं सिं रायलायबाय थानो। आंथ' मा बुंबावगोन नोंसोरखौ, बेबायदि जानाङा आरोना। नोंसोरो साफा साफा महरगिरि जाबाय बर' सावथुन मुलुगनि। नोंसोरो इयुन जेनेरेसनफोरखौ माबायदि इन्सपिरेसन होनांगौ बेनि नलेजसो थानांसिगौ। नोंसोर बे जाबा दाजा जानला मोनला ससियेल मिडियायाव भिडिअ खालामनानै हगारोब्ला जागोन नामा? आवलाबारिनि बेबायदि बखिलाबाय थाबा जागोन नामा? पेमेन्ट दावलियाफोरबायदि, पेमेन्ट फाग्लिफोरबायदि। आं दिनै बे औवासुंबारियाव भिडिअ खालामनायनि जाहोना मा मिथिगौ नोंसोरो? नोंसोरो साफा साफा दायो बुजिनो रोंनांसिगौ। नोंसोरो एक्टर एक्ट्रिस गेमस्रि आरो जेम्स, स्पेसियेलि नोंसोरनि बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाया गुबैयै बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव मोगा मोगि जानो गोनां जादों। लासिं सिं मोनसे बारहावा फैदों। जाखांनाय जाथायखौ नोंसोर बिदि एरखांबाय थानाङा। जाना थांबाय बेखौ बुंफिननाङा नोंसोरो, मिथिगौ? आं दिनै भिडिअ खालामनो लाजिनाय मोनो, थेवबो नैबे औवासुं बारियाव थानानैब्लाबो आं मोनसे भिडिअखौ नोंसोरनि थाखाय बानायनाय जादों। नोंसोरो लाजिनो रोंनांसिगौ। बिदि ससियेल मिडियायाव जानला मोनला बाथ्रा रायलायबाय थानाङा। गाज्रि फाज्रि बाथ्रासो बेफोरो। हायोबा मोनसे मोजां नलेज होनो नाजा ससियेल मिडियानि गेजेरजों। नांलायबाय थानायनिल' भिडिअ खालामबा जागोन नामा नोंसोरो? अनलायनो रोंनांगौ गावजों गाव। आदसा, नोंसोरो सिगांहाय जाना थांबाय जा जाथाय जाना थांबाय बेखौ रायखांबाय थानो मानि गोनांथि? हायोबा नोंसोरो गेमस्रि आरो जेम्स सिगांनि बाथ्राखौ रायखांस्लायस्लाय गोख्रै सानैबो हाबा जा, आं बेखौसो बुंनो लुबैयो। नोंसोरो सिगांनि जाथायखौ लानानै जुदि इयुनावबो दावराव दावसि खालामबाय थानो लुगैदोंब्ला नोंसोरो गोख्रै हाबा जा आरो सिरि था। हाबा जायागौ माने नोंसोरो दावराव दावसि खालामबाय थागोन, मिथिबायना? भिडिअ खालामनो लाजिनाय मोनो जोङो, बेनिखायनो गाव गावनि मोखांखौबो दिन्थिजोबनो बायो। औवासुं बारियाव थानानैसो आङो भिडिअ बानायदों नोंसिनि बे जानला मोनला ससियेल मिडियायाव बुंलाबाय थानायखौ नुनानै लाजिनाय मोनदों। महरगिरि जानानै सासे महरगिरि जानानै गोरों, एकदमबारे गोरों गोरा बायदि मोनथारबाय नामा नोंसोरो? गावसोरखौनो गावसोर स्मार्ट बायदि मोनथारबाय नामा नोंसोरो?
मोजां मोजां आखु दिन्थिनो सोलोंनांगौ। सासे महरगिरिया माबायदि आखुनि जानांगौ, माबायदि फावखुंगुर जानांगौ, मा नलेजफ्रा थानांगौ, बियो सासे फावखुंग्रिनाव थानांगौ। मिथिबायना? नोंसोरो एसेबो गियान गैया नामा? आं दिनै बुंदों आरो जा बुंदों बियो रायजो राजाफोरनि थाखाय मोगा मोगि जानो गोनां जादों, बिनि थाखायनो बुंदों। मिथिगौ ना? मानि थाखाय बुंदों? रायजो राजाफ्रा नोंसिनि बेबायदि आखु दिन्थिलायबाय थानायखौ लाजिनाय मोनदों, रागा जोंदों, बोराबदों। बिनि थाखाय आंबो मोनसे भिडिअ बानायदों, जायनि थाखाय आं नोंसोरखौ भिडिअ खालामदों। मिथिगौ ना? आं सासे इउटुबार नङा, सासे गिदिर इउटुबार नङा। आङो सादारन मानसि। इउटुब खुलिब्रबनानै आं नोंसोरखौ बेबायदि भिडिअ खालामनो गोनां जादों। हामालै, मिथिबायना? हामा। आं नोंसोरखौ मा बुंबावनो? नोंसोरो सेंग्रा सिख्ला, बोराय बुरैफोरबायदि नांलायनाङा। सासे आबै आबौमोन बायदि नांलायनाङा नोंसोरो। मिथिबाय? नोंसोरखौ आबै आबौ बुंनांगौ नामा जोङो? हा? नोंसोरो सेंग्रा सिख्ला, आरो हाबा लालायब्ला सिरि सिरि हाबा लालाय। नोंसोरखौ हाबा लालायालासिनो थानानै बेबायदि दावराव दावसि जालायबाय थानो होआखै। मिथिबायना? बिदि हामा। जोंहा बिराद बोरैबा मोनो नायग्राफोरा। नोंसोरनि सावथुनखौ डेभेलप जाथों होननानै नोंसोरनि फिल्मफोरखौ जों नायो। बर' हारिनि सावथुना डेभेलप जाथों होननानै। नाथाय नायोब्ला नुनो मोनो ससियेल मिडियायाव नोंसोरनि आखला बांद्रायबाय। नोंसोरो मोजां आखु सोलोङाखै दासिमबो। हा? आं खावलायदों, नोंथांमोना सोरबा माबानो, सोरबा मानो, सोरबा मा नकिया, मा आइफन, सोरबा लावदुमनो, सोरबा जेम्सनो, सोरबा माबा माबिनो। नोंथांमोना बेबायदि मेनसन खालामलायबाय थानाङा, रायलायबाय थानाङा ससियेल मिडियायाव। हायोबा नोंथांमोना गावजों गाव पार्सनेल अभार फननि गेजेरजों रायलायहर, बाथ्रा दान्थेलाय। नाथाय ससियेल मिडियायाव बिदि बाथ्रा दान्थेलायबाय थानाङा। आं बेखौनो खावलायदों। नोंथांमोना साफा साफा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि, बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि जाबाय जेथिया, नोंथांमोना बर' सावथुन मुलुगनि मान सनमानखौ लाखि। जाहाथे जोंनि बर' सावथुन मुलुगा आसाम नाङै एबा हादोर नाङै जौगानो हायो, डेभेलप जानो हायो। बिनि थाखाय खामानि माव। नाथाय ससियेल मिडियायाव जानला मोनला बखिलायबाय थानायखौ गार। आं बेखौ खावलायो। हामा बिदि खालामलायबाय थायोब्ला जोंहा बर' सावथुन मुलुगखौसो सोंखारियो सोरबा सोरबा। नाथाय जों बिदि जाहाथे बर' सावथुन मुलुगा दा सोंखारि जाथों, जौगाथों, जों बेखौनो लुबैयो रायजो राजाफ्रा। जाहाथे सारा आसामाव, सारा भारतावनो जोंनि सावथुना जौगानो हायो। जों रायजो राजाफ्राबो बेखौनो लुबैयो। आरो बेनिखायनो नायो, लाइक खालामो, साबसक्राइब खालामो। जों बर' रायजो राजाफ्रा बयनिबो बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रिफोरनि थाखाय, मोजांनि थाखाय साननानै। मिथिबायना? बेनिखायनो आब' गेमस्रि आरो आदा जेम्स आरो बिसोरजों लोगोसे सोरबा सोरबा दंदेरोब्लाबो जयैनो नोंथांमोनखौ बुंबाय, ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायखौ दोनथ'। नोंथांमोना गावबा गाव मोजां सासे एक्सेलेन्ट फावखुंग्रि जानो नाजा।
जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ रायजो राजाफ्रा नायो। नङाब्ला नोंथांमोना जुदि जानला मोनला भिडिअ खालामबाय थायोब्ला नायनो मोजां मोननाय नङा रायजो राजाफ्रा। नोंथांमोनखौ आनलाइकसो खालामनो हागौ। दा बेफोर जाहोनफोरनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ खालामदों। आरो आं जा बुंदों बेयो गाज्रि नङा, जाहाथे मोजाङाव फैथों बेखौनो बुंनाय जाबाय। गोजोनथोंसै। आरो लोगोफोर, बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअआ आदा जेम्स आरो आब' गेमस्रि मोननाव सहैयो आरो बिथांमोननि गोसोआव हाबनानै थायो। बेनिखायनो जेसेबां हायो शेयार खालाम। बेयाव खुनु माबा साननांगौनि गोनां गैया। बेखौ शेयार खालामब्लासो बिथांमोना मोनहैगोन, अब्लासो बिथांमोना बुजिनो हागौ। आं बेखौनो बुंबाय, जेसेबां हायो शेयार खालाम। आरो आंनि इउटुब चेनेला खुलिजेननायसो नालाय एसेबां माने साबसक्राइबार गैया, 3 जनल'सो। हायोबा नोंथांमोना साबसक्राइब खालामना होलां, लाइक खालामनानै होलां, आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोननियाव सहैयो। आब' गेमस्रि आरो आदा जेम्स मोननाव जाहाथे सहैयो। बिथांमोना बांद्रायबाय। आं साधारन खोथाजों बुंदों, जाहाथे बिथांमोना बे बाथ्राखौ खोनासंहैयो आरो लायो। शेयार खालामनानै हो। डाइरेक्ट हायोब्ला बिथांमोननि गेमस्रि आरो जेम्स बिथांमोननियाव दैथायहर बे भिडिअखौ। गोजोनथोंसै।